Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय जायफोर बिथांमोना 2016-17 आरो 2017-18 बोसोराव हायर सेकेन्डारि फाइनाल एग्जाम लिरदोंमोन। बिदिब्ला बे मोननै बोसोराव जायफोर फरायसुलि बिथांमोना एचएस लिरदोंमोन बिथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां आपडेट लानानै फैनाय जादों। जुदि सोरबा फरायसुलिया 2016-17 आरो 2017-18 बे मोननै बोसोराव हायर सेकेन्डारिनि आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोनब्ला अब्ला दा नोंथांमोननो होनाय जागोन गंसे स्कुटि आरो बे स्कुटिखौ आसाम सरकारथिंजायनिफ्राय होनाय जागोन। नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइ खालाम एबा दा खालाम, नाथाय आसाम सरकारा फार्स्ट डिभिजन मोननाय साफ्रोम फरायसुलिनि मुं लिस्टखौ फोसावनानै होनाय जाबाय। स' बिदिब्ला माबोरै बे लिस्टखौ नायनो हागोन, बबेनिफ्राय मोननो हागोन, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। जुदि नोंथांमोना बे लिस्टखौ नायनो थाखाय नोंथांमोना गावनि मबाइलजों नङाब्ला पीसीजों जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना सार्च बाराव टाइप खालामनानै होब्लानो जाबाय DHE लिरनानै सार्च खालामनानै होब्लानो जाबाय। सार्च खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना एसे गाइडिंजाय फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन directorate.highereducation.assam.gov.in नोंथांमोना बेखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन हायर एडुकेशननि जिथु अफिसियेल वेबसाइट बेबायदि गेवनानै फैगोन। बिनिनो लेफ्ट साइडथिंजाय खनायाव नोंथांमोना 3 डट नुनो मोनदों, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो एसे गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जिथु डकुमेन्ट्स होननाय मोनसे अपसन दङ, बेनिनो गाहायाव नोंथांमोना नुनो मोनगोन लेटार। बे लेटाराव नोंथांमोना क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना गाहायथिंजाय फैयोब्ला बेवहाय नोंथांमोना दानिया बे लिस्टखौ नोंथांमोना गोरलैयैनो मोननो हागोन। दानिया बेवहाय नायदो लिस्ट अफ बेनिफिशियारि गार्ल स्टुडेन्ट आन्डार प्रज्ञान भारती स्किम फर द इयार 2019। बेवहाय 2019 आरो 2018 बेवहाय मानो थाखाय 2018 आरो मानो थाखाय 2019। स' बिदिब्ला बे खोथाखौ नोंथांमोना आं बेवहाय रोखा खालामनानै होनो सानदों जे जायफोर बिथांमोना 2016-17 नि गेजेराव बे एग्जामखौ लिरदोंमोन, थामहिनबा 2016-17 बेट्सनि स्टुडेन्ट बिथांमोना 2018 लिस्टखौ नायनो नांगोन, आरो जायफोर बिथांमोना 2017 आरो 18 इयारनि बेट्सनि स्टुडेन्ट बिथांमोना 2019 नि लिस्टखौ नायनो नांगोन। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नोंथांमोननि बबे लिस्टनि बबे इयारनिखौ नायनो, थामहिनबा नोंथांमोना बबे बेट्सनि बबे इयारनि बेट्सनि नोंथांमोना बे लिस्टखौ बेवहाय गोरलैयैनो नायनो हागोन। स' बिदिब्ला साप'ज आं नोंथांमोननो बेवहाय 2018 लिस्टखौ क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे नोंथांमोननि जिथु लिस्ट बे लिस्टआ बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज ओंखारनानै फैगोन। स' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो लिस्ट अफ बेनिफिशियारि गार्ल स्टुडेन्ट आन्डार प्रज्ञान भारती स्किम फर द इयार 2018। बिनिनो गाहायथिंजाय फैयोब्ला दानिया नोंथांमोना बेवहाय नायदो नोंथांमोननि डिस्ट्रिक्ट वाइज बे लिस्टआ ओंखारनानै फैगोन। बरपेटा, बङाइगाव, काछार, चिरां, दरं बेफोर नोंथांमोननि जिथु आसामनि जेखि डिस्ट्रिक्टनि जायामानो नोंथांमोना गावबागाव डिस्ट्रिक्टखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै गावबागाव लिस्टखौ नायनानै हागोन। साप'ज बेवहाय नोंथांमोननि एग्जाम्पल हिसाबै आं बेवहाय मोनसे जायखिजाया मोनसे जिल्लानि आं बेवहाय लिस्टखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। बेवहाय राइट साइडआव नोंथांमोना नुनो मोनदों जिथु PDF फर्म दङ, नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन डाउनलड जागासिनो दङ। बेनिनो बे जेब्ला डाउनलड जागोन बेनि उनाव PDF फर्माव बे फर्मा ओंखारनानै फैगोन, थामहिनबा बे जिथु लिस्ट बे लिस्टआ बेवहाय ओंखारनानै फैगोन। स' बिदिब्ला दसे सम नेनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन डाउनलड जाखांनायनि उनाव बेबायदि जिथु PDF फर्म दङ बे PDF फर्मा बेवहाय ओंखारनानै फैगोन। दानिया नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय नोंथांमोननि जिथु लिस्ट बे लिस्टआ बेबायदि ओंखारनानै फैगोन डिस्ट्रिक्ट वाइज। बेवहाय नायदो आं जिहेतु बेखौ लखिमपुर जिल्लानि बेखौ आं डाउनलड खालामदोंमोन। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनो सिरियेल नाम्बार दङ, डिस्ट्रिक्ट नेम दङ, बिदिनो नडेल कलेज नेम, नोंथांमोना बबे नडेल कलेजनिफ्राय बेखौ खालामनाय जादोंमोन, बेनिफ्राय स्टुडेन्ट नेम, बेवहाय बेनिफिशियारिनि नाम, बेनिफ्राय बिथांनि मबाइल नाम्बार, बेनिफ्राय रल आरो नाम्बार मोननैबो दङ, बेनिफ्राय रेजिस्ट्रेसन नाम्बार दङ, बेनिफ्राय सेसन बबे बेट्सनि, थामहिनबा 2016-17 बे जिथु 2016-17 बेट्सनि बिथांमोना 2018 नि लिस्टखौ नायब्लानो जाबाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन नडेल अफिसारनि नाम, बेनिफ्राय नडेल अफिसारनि मबाइल नाम्बार, बेनिफ्राय डिलार कड, थामहिनबा बबे डिलारनिफ्राय नोंथांमोना बे स्कुटिखौ मोननो हागोन बेवहाय बेनि लिस्ट होखानाय दङ। बेनिफ्राय एलटेड डिलार, दानिया बे डिलारा बे डिलारनि नाम मा नाम बेयाव होखानाय दङ। बेनिफ्राय सेल्स मेनेजार बेयाव होखानाय दङ, सेल्स मेनेजारनि कन्टेक्ट नाम्बार, बेबायदिनो नोंथांमोना इनस्टिटिउटनि नाम बेफोर गासैबो डिटेल्सआ बेबायदि होनानै दोननाय दङ। नोंथांमोना दानिया गावबागाव जिल्लानि लिस्टखौ बेबायदि चेक खालामनानै लानो हागोन। साप'ज बे जाबाय 2018 नि, बेनिफ्राय बेक जाफिनोब्ला नोंथांमोननो बेवहाय दिन्थिनानै होगोन जे 2019 नि लिस्ट। 2019 खौ आं बेवहाय क्लिक खालामनानै होबाय। क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि गाहायथिंजाय फैयोब्ला
बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन गावबागाव डिस्ट्रिक्टनि नाम बेवहाय ओंखारनानै फैगोन बेवहाय नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिखौ नायनो बेखौ नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय स' बेबायदिनो आं बेवहाय डाउनलडआव थुनानै होबाय बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय डाउनलड जागासिनो दङ बेनिनो दानिया डाउनलड जाखांनायनि उनाव PDF फर्म बेबायदि गेवनानै ओंखारबोगोन नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों आं जिहेतु बेखौ डाउनलड खालामदोंमोन गलाघाट डिस्ट्रिक्टनि स' बिदिब्ला नोंथांमोना 2019नि लिस्टखौबो नोंथांमोना बेबायदि गोरलैयैनो डाउनलड खालामनानै लानो हागोन नाथाय बेखिनियाव नोंथांमोननो बे खोथाखौ रोखा खालामनानै होनो सानदों जे बेवहाय जितु लिस्ट बे लिस्टआ ओंखारनानै फैदोंब्लाबो नाथाय बे स्कुटिखौ माब्ला होनाय जागोन बेनि रोखा खालार दासिम मोननाय जाथ'वाखै आरो बे खालारखौ फोसावनानै होगोन आसाम सरकारथिंजायनिफ्राय आसाम सरकारा फोसावनानै होखांनायनि उनावनो नोंथांमोना बे स्कुटिखौ गोरलैयैनो मोननो हागोन दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथां भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो